कन्द ब्लकनि इन्टार प्राइमारि गेलेनायाव जागायजेनदों बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? बारु सिगाङावनो नोंथांमोन निउस चेनेलखौ आं भैरबकुन्द ब्लकनि आफादगिरि जानानै थोजासे हामबाय होनदों। जों जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जों भैरबकुन्द ब्लक हिसाबै जोङो भैरबकुन्द समस्ति जानानै जोङो मोनसे इन्टार भिसिडिसि एबा इन्टार प्राइमारि फुटबल जों मेच दिनैनिफ्राय जों जागायजेनबाय। मोनसे पिस एकर्ड फुटबल टुर्नामेन्ट हिसाबै जों मुं होनाय जादों आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों। बेवहाय दिनै जागायजेननाय मेचआवहाय जों बरला भिसिडिसि एबा प्राइमारि आरो सान्तिपुर भिसिडिसि एबा सान्तिपुर प्राइमारि जानानै बेबायसा खेल बादायलायनाय जागासिनो दङ। जोंनि थांखिया बेनो जे जोंनि गेजेराव मोनसे बेबायसा खौसेथि आरो गोरोबलायनाय जेब्लाबो जोंनि गेजेराव जों लाखिनो जों जादों। जोंनि इउपिपिएल पार्टि हिसाबै जों जेब्लाबो खौसेथियै जों गसंथानायनि मोनसे जों बिदि राहा हिसाबै जों बेखौ मोनसे फुटबल मेचखौ जों बादायलायनायखौ जोङो खुंनाय जादों। बेनिखायनो दिनैयो सान्तिपुर प्राइमारि आरो बरला भिसिडिसिनि गेजेराव बे बादायलायनाया बनगुरुं बे खेल गेलेग्रा फोथाराव दिनै जागायजेनबाय। नोंथाङा बे फैबाय थानाय लाइमोनफोरनि सायाव मा बुंनो सानो बा गेलेनायनि सायाव बिथिंखौ लानानै माबायदि बिहोमा होनो सानदों बा माबायदि बोसोन हरनो सानदों? खेलानि गेजेरजों फैबाय थानाय लाइमोनफोरनिसिम आं आफादगिरि जानानै मोनसे बिदि मेसेजखौ आं होनो सानदों। जिहेतु गेलेनायनि गेजेरजोंबो जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा मोनसे केरियारखौ जों बानायनो हायो। जों फरायनायजों लोगोसे जोंनि जिउआवहाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि जिउआवहाय मोनसे गेलेनाय जिथु हुदा बेयो मोनसे अंगार हायै मोनसे बाहागो हिसाबै लानायखौ आं जोबोद मोजां मोनो। बेनिखायनो आं मेसेज मोनसे होनो नागिरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा गेलेनायाव जोबोरै गोसो होनांगौ। मानोना दिनै गेलेनानैबो जोङो गावनि मोनसे केरियार बानायनानै जोंनि भबिसतखौ एबा जोंनि न'खरफोरखौ जोङो बेबायदि जों सालायनो हायो एबा न'खरफोरखौ जोङो दैदेननो हायो। बेनिखायनो जोंनि उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनायाव जोबोद गोसो होनाया मोजां आरो बिखौ लानानै जोंनि गभर्नमेन्ट हिसाबै एबा बिटिआर गभर्नमेन्ट हिसाबै गोबां बेबायदि आसुनिफोरबो लानाय जादों। जायफ्रा जों बेबायदि भिसिडिसि लेभेलनिफ्राय मोजां प्लेयारफोर जा सोमजिगोन बिसोरो डिस्ट्रिक्ट लेभेलाव गेलेनो मोनगोन आरो डिस्ट्रिक्टनि उनाव स्टेट लेभेलाव बिथांमोनखौ सायख'नाय जागोन आरो स्टेटनि उनाव बिथांमोना लासैयै नेसनेल लेभेलाव बेबायदि गेलेनायनि खाबुखौ बिथांमोना मोनगोन। बेनिखायनो दानि जौगाबोनाय सेंग्रा सिख्लाफोरा गेलेनाय आयदायाव गोसो होनायखौ आं जोबोद आफादगिरि जानानै आं जोबोद लुबैयो आरो गेलेनाय हुदाखौ मोनसे फरायनायनि मोनसे बाहागो हिसाबै लानायखौ आं लाखिजानो आं गोसो